आंनि पाइलट ब्रह्म आंहा हिन्जाव खाजाना दं। पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो होमबासो मिन्थिसिगोन ना। लाबायनाय ब्लेक कब्रा स्नेक। कब्रा स्नेकखौ जादोंमोन, कब्रा स्नेकनि जौ लोंदोंमोन, ओमफ्राय नै दा फुननायनि जाहैदों कब्रा स्नेक। अ माय गड, आं दा लादागाव दंना, आसामाव दंखौनो फाथाखौनो मोनला, ओरैबायदि खुवा खुवा आरोना सिथुआ। आदसाला सरिलै। ओमफ्राय नै दा आङो 14 days जाबायमोन खोमालै भिडिअ होयो आरोना। भिडिअ होनो सोलाबथाराखैमोन। सोरबा सोरबा बाला थैबाय नामा, सारादुफोरसो मोनजालायलांबाय नामा सोरबा सोरबा होनना सानदोंमोन खोमा बाला। सोरबा सोरबा कमेन्टआव ओइ ब्रादार माथो भिडिअ लाबोथारलाब्रा नोंलाय दंना गैला होनलायलांबाय। ओंखायनो माने आङो नै दा दिनै 14 daysनि उनाव आङो दा भिडिअ लाबोनो थांगासिनो। एबारनिफ्राय नुसिगोन दै खिन्थु। हे गाइस, वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस। नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोना नैबे इन्ट्र' भिडिअआव नुदोंआनो जानो हागौ। नैबे इन्ट्र' भिडिअनि बागैनो नैबे भिडिअआ फैगासिनो आरोखि। स' नोंथांमोनहा खोनासंनो रेडि दा? स' खोनासंनो रेडि माने आंना भिडिअआ एसे गरम गरम जायो दै गाइस। आरो जाय नायो नैबे आंनि रेगुलार भिउस आरो साबसक्राइबारफोरा आंना मिथिखायोआनो जानांगौ। स' आंना भिडिअआ मा टाइपनि फैयो। स' थान्दा बोथोरनि एसे गरम गरम खालामनो नोंथांमोननि गेजेराव आङो फैलायबाय गुरब्लानो ना मा होनो। स' जोंना नैबे बाक्सा सिमला लावकाटानि सासे पिलट ब्रह्म मुंनि सासे सुबुंनि हिन्जावा अनसुलि बिसिया, अनसुलि बिसि माने थङालि बिसिखौनो होनदोलै डाइरेक्टनो। थङालि बिसिया माने खारनानै दं आरोखि गुबुनजों। स' बिदिनो ओंखाम ओंख्रिफोर बायदि बेलेग बेलेग जानो लुगैबाय खोमा, ओंखायनो माने सामफ्रामबो दालि ओंख्रि जानो सुखुवा जानो हागौ माखासे मानसिफोरा, ओंखायनो खारबाय आरोखि। स' एसे सोरबाफोर नुसनबायदोंबा नैबे थाम्बनेइलाव होनाय फटकखौ नुनानै नोंथांमोना जाहाथे आङो थाम्बनेइलाव फटकआव नैबे बिथां हौवानि नाम्बारखौनो होखानाय जादों, जाहाथे सोरबाफोर नुसनबायोबा कल खालामनानै डाइरेक्ट इनफरमेसन हर। नैबे पिलट ब्रह्मनो आरोखि। स' नांथारगौ। आरो हिन्जावाथ' खारदों गावजों लोगोसे सासे फिसालाबो लांफादों होननानै बुंदों आरोखि नैबे पिलट ब्रह्म फंबाया जोंना। स' जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो नैबे माखासे आइजोफोरखौ होनना बुंनांसिगोन। स' गासैखौबो बुंबा गासैबो एसे दुखु मोनलायलाङो नङा होमबा। ओंखायनो एसे गुन्दै गुन्दै टाइपनि एसे पस्ट टाइपनि हिन्जावफोरखौ आङो बुंदों आरोखि। स' बेबायदि हौवाया दाबसे जायगायाव रां खामायनो थांनाय समाव नैबे खाबुखौ लायो आरोखि। स' न'खरखौ जादों जेला नोंसोरो तकलिफफोरजोंनो जेरै न'खरखौ सालायलांनो नाजानांगोन। आरो गथ' गथाय जाबाय जेला आरो मानदि हौवा मा नांबावगौ, मा होननानै हाबा जादों नङा होमबा। स' बिदि जालायनो गोसो दंबाथ' आरो हाबा जायालासिनो बिदि 100 बदनाम जाथिंबाय था दरखार गैया नैबिदि रायजो जानो नङा होनबा। गोसो मथे होमबाना मोसौ सारोनफोर बायदि सोरों थांफालाबायनानै नोङो बेरायनानै आरामसे संसारखौ बिदिनो सोरखिलांनो हागौमोन आरोखि। स' हाबा जायालासिनो आरो बांगाल जंगाल सोरजों नों होजानो मा डिलिभारि जालायलाङो बेफोरखौ बाद दोन ना मा होनो। स' गाइस, जोंना आलफ्रेन बसुमतारी ब्रादारा मा होनदों, बे गोलाव गिदिर जानाय मा राफोद जानाय नैफोरखौ जोंनि बर' माखासे सेंग्राफोरा फुनबा मोजां जागौ आरोखि। स' होमबासो हिनजावफोरा खारनाय नङा नामा। ओंखायनो होनदों आरोखि आं। स' जोंना आलफ्रेन ब्रादारा डेन्जारलै, खिन्थु नैबे जोंना बर'नो गियानि गुनि सासे राफोद रुफोद इउटुबार, जोंनि बर'निनो सासे मानगोनां ना मा होनो। स' बिथांनि बाथ्राफोरखौबो नोंथांमोना जाहाथे खोनासंनानै लायो। स' आलफ्रेन ब्रादारा मा होनदों, स' नैबायदि बुस्थुफोरखौ इस्तेमाल खालामनानै जाहाथे राफोद रुफोद खालामनानै लायोबा माने नैबायदि जाथायफोरा जानायबो नङा होननानै आं सानो आरोखि। बेबायदि बानायना लायोबा। स' सोरबाफोर गोसो गुदुं दंब्ला नैबे ब्लेक कब्रा ना मा होनो, बारा मोनथिलाय लाङालै बेफोरखौ। जों इउसबो खालामो नालाय, ओंखायनो जाहाथे इउटुबाव आलफ्रेन ब्रादारा होनायलाय आङो नैबेखौ शेयार खालामना होदों ससेनो नैबे क्लिप्सखौ आरोखि। स' नोंथांमोना गोसो गुदुंबा ब्लेक कब्राखौ इस्तेमाल खालाम ना मा होनो, होमबासो जोंनि बर' हिन्जावफ्रा खारनाय नङा नामा। आङो 14 days जाबायमोन दे खिन्थु लोगोफोर नैबे भिडिअ लाबोयैया। आं दा फ्रि सुनसान जायगायाव दंफैयो। ओरैबायदि ओरैबो नायबा ओरैबो मानसिनि न' नुवा, ओरै नायबा ओरैनि मानसिनि न' नुवा आरोखि। स' ओरैबायदि गुसु जोंनिथिं, ओरैबायदि हिमाचल प्रदेशनि बायदि ओरैबायदि थान्दा माने खुवा खुदों आरोखि। नायबाबो नुहुरसो हायो ओरैबायदि गोजान गोजानाव जायगाखौ जोङो नुहुरनो मोन्दों आरो नायहर। स' बेनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव बहुद दिननि उनाव आङो भिडिअ मोनसे लाबोबाय। स' सोरबा गाज्रि मोनग्रा हेटार्सफोराथ' आरो गाज्रि मोनखासिगोन नङा होमबा, आरो मोजां मोनग्राया मोजां मोनो। लाभ इउ अल, थेंक इउ स' माच।
स' गाइस नोंसोरो नैबे भिडिअखौ नायनानै गोजोनदोंबो जानो हागौ माखासेफ्रा स' सोरबा सोरबा रागाबो जोंनो हागौ आरो ना नैबे भिडिअखौ नायनानै स' गाज्रि मोनदोंबा मोनदो मोजां मोनदोंबा मोनदो स' आंहा बेयाव जेबो फाजानाय गैया आरो अरजानायबो गैया स' जोंना बे बाक्सा सिमला लावखाटानि हिन्जाव खारजानाय पिलट ब्रह्म फंबायखौसो जोबोद दुखु मोनदों आरो ना स' जाहाथे बेंगालराव सोरबाफोर नुदोंबा आरो गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि मावनो थाहैनाय जोंनि बर' सेंग्राफोरा गोबां दङ जोंनि जिखुनु बर'नि माहारियारि आफाद जोङो बर'जों खौसे जानानै जाहाथे नैबे खामानिफोरखौ होबथानो नांगोन स' आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट हाम्बल रिकुवेस्ट स' सोरबाफोर आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार आंनि फंबायमोना आंनि बिनानावमोना जाहाथे नैबे हिन्जावखौ थंगाल हिन्जावसो होनांसिगोन अनसुलि बिसिनि होनजाला बेखौ मिथिबायना ओमफ्राय नैबे हिन्जावखौ जाहाथे अबावबाफोर नुदोंबा थाबनो इनफरमेसन खालाम जोंना पिलट ब्रह्म फंबायनि थाम्बनेइलाव आङो नाम्बार होनाय दङ जाहाथे थाब इनफरमेसन खालाम नैबे हिन्जावा थाबैनो हमनानै मोनो आरोखि हमजायो आरो आंहा सासे फिसालाबो दं जायखिजाया आंनि हिन्जावा खारनानै दं सोरजों थांदों सोरजों थाङाखै आंबो बेखौ मोजाङै मिथिया नाथाय आंबो बाहेरायावसो थायोमोन खामानि मावनो होननानै थांदोंमोन बाहेरायाव नाथाय आं दासिमबो बिजों फन रायलायनो मोनाखै दासिमबो मबाइला अफ मानि थाखाय खारखो आंबो मोजां मिथिया जायखिजाया आंनो नांफिनगौ आरो ना हिन्जावखौबो गथ'खौबो सोरबा लांदोबा आंनो हमनानै होफैबानो जाबाय आङो जोबोद दुखु जाना दङ हिन्जावनि आरो गथ'नि थाखाय सोरबाफोर नुसनबायदोंब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आरो जोंनि न'खरावबो गासिबो आंनि आइ आफामोनाबो हिन्जावनि थाखाय आरो गथ'नि थाखाय जोबोद दुखु जादों गोसोआव मानो होनबाथाय दाबो न'खरनि मानसिफोरा बयबो फैफिनजानो लुगैदों आरो ना लोगोफोरा सोरबा नुसनबायदोंब्ला खोन्थाहरदो आंनो हेल्प होदो एसे अननानै प्लिज आंनि जिउआव मा दुखु जानानै दं आं हिन्जाव आरो गथ'नि थाखाय आंबो न'आव गैयामोन आंबो बाहेरायावसो दंमोन आङो थायोमोन बम्बाइआव JWL कम्पानियाव थायोमोन बिदि जागोन आं मालाबाबो सानाखैमोन मानि थाखाय हिन्जावा खारलांखो बेखौबो आं मोजां मिथिया नाथाय आं दाबो हिन्जाव आरो गथ'खौ मोननो लुबैयो आरोना लोगोफोरा मावबाफोर नुबाय बाबा खोन्थाहरफिनबानो जाबाय आंनो आं बेखौ हास्थायना थागोन आरो लोगोफोरनिसिम आंखौ अनगोन होननानै दा बबे जायगायाव दं हिन्जाव आरो गथ' माबोरै दं जानाय लोंनाय मोनजादोंना मोनलोङाखै आं बि सानै मानसिखौ जोबोद गोसोखांदों आं जानो लोंनो उन्दुनो जेबो सुखुला लोगोफोरा माबाफोर नुबाय बायबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय आरो मोनसे खोथा दै नैबेनि गेजेरावनो आङो जोंनि बर' हिन्जावफोरखौ माखासे बर' हिन्जाव आरो सिख्लाफोरखौ बुंगोन आङो सांग्रां जा गोदान नाम्बार रिसिभ खालामनायनिफ्राय आरो जाहाथे रिसिभ खालामाबानो जाबाय आरो वाट्सएपआव फटकफोर दोननोबा साबधान खिन्थु जाहाथे बांगाल बे दारि गोलावफ्रा एसे सा सुबिदा नायदों जोंनि बर' हिन्जावफोरा ST ट्राइबेलफोरालाय आरो थारलानि फिसा गाला नङा होमबा स' बेखौनो रियेल सानो नोंनि सेहेराखौ दाथ' आरो नोंथांमोना गासिबो मिथियो नोंनि खर'खौ बेलेग नोंनि बे बडिफोरखौ बेलेग नैबेखौ बानायनानै नोंनि वाट्सएपआव हरगोन नों ओरैबायदि आमुक जायगायाव फै नङाबा नोंखौ ब्लेकमेल खालामगोन आरो ना ब्लेकमेल खालामगोन नङाबा नोंखौ इउटुबाव बा फेसबुकफोराव नोंखौ भाइरेल खालामना होनाय जागोन नैबेयावनो सा सुबिदा लानानै नोंनि देहायारि सोमोन्दोबो लानो हागौ आरोखि नैबे दारि गोलावफोरा डेन्जार खिन्थु बिसोरो गुदुं लबार पपलबार आरो ना पपलबार दै स' गाइस नोंथांमोना जाहाथे बिनानाव आरो जोंनि बर'नि जिखुनु हिन्जाव माहारिफोरखौनो आङो खावलायो रिकुवेस्ट खालामदों आरो ना जाहाथे बांगालफोरजों रायलायनायखौ गोजान खालाम आरो बांगाला देहायारि सोमोन्दोनि थाखायल'सो नोंखौ रिलेसनशिपआव लाखिगोन खिन्थु नों फफ्ला जाबा नोंखौ जोगारां गारहरगोन नैबेखौ आङो डाइरेक्ट बुंखायो खिन्थु जाय मोजां मोनो मोजाङै खोनासंना ला आरो जाय गाज्रि मोनो
गाज्रिमोन आं बेखौ जेबो फाजाया मिथिबाय ना स' गाइस जोंना नैबेनो मोनसे जोंना आलफ्रेन ब्रादारा मा होनदों ब्लेक कब्रानि बागै होनना बुंदों स' नैबेफोरखौ इउज खालामबासो बर' हिन्जावफ्रा माखासे मोजां मोनगौमोन नामा स' फानि दै खिन्थु दै फानिबो खिन्थु नंमारगौमोन नामा स' सोरबा गोसो गुदुं सेंग्राफोर दंबा इउज खालामनो हागोन नैबे ब्लेक कब्राखौ ना स' फंबायमोन दिनैनिफ्राय खिन्थु नुबाय थासिगोन दै नैबे जोलाखौ मिथिबाय ना बिराद गोबाव जाबायमोनलै 14 days जाबायमोन बाला भिडिअ होयो आरोना आरो सोरबाफोरथ' माबा बै सारादु जालायलांबाय नामाब्रा आदारालाय मा थैनानै खेला माथो भिडिअबो होलायलांलाब्रा होनलायलांग्रा जाबायमोन सोरबा सोरबा माबा कमेन्टआव हरलाबाय थायो ओइ ब्रादार नों थैबाय नामा ना दं माथो भिडिअ होलाब्रा होनलायलांबायमोन ओमफ्राय आं सानदों होद माबा मानसिफ्रा बाला थैबाय सानमारबाय नामा खेला सारादु जालांबाय नामाब्रा होनना सानलायलांदोंमोन खोमा आंखौ बाला ओंखायनो आङो लागावबाय दिनैनिफ्राय सुरु जाजेनबाय स' नोंथांमोना जायफोर आंनि दैलि भिउवार्स आरो साबसक्राइबार नोंथांमोन स' नायनानै भिडिअखौ गोजोनदोंबो जानो हागौ सोरबा रागाबो जोंनो जानो हागौ स' होमबाबो लाभ इउ अल आंनि भिडिअ नायनो थाखाय स' दिनैनि भिडिअखौ नैबे समावनो दोनथ'नाय जासिगोन आरो एगेन नेक्स्ट भिडिअआव वेट खालामनानै थादो बाय बाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल गाइस